चिरांनि सान्थिपुराव इएम रन्जित बसुमतारिया हानि फोरमान बिलाइ गथायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर लाफासायख' नब्लाङाव दिनै बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया 2006 फरेस्ट डिलार्स एक्टनि सिङाव गोग्लैनाय गामिफोरनि रायजोफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जासुमानिक मुसाहारि आरो बेजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लाफादोंमोन। दिनैनि गुबै हाबाफारिया जादों सान्थिपुर बाजार खाथिनि सान्थिपुर गामिया आंथ' सानदोंमोन बिथांमोना लेन्ड टाइटेल मोनबाय होननानै फरेस्ट एरिया, किन्तु दिनैसिम 50 बोसोरनि बारा रायजो जाबाय, किन्तु लेन्ड टाइटेलखौ मोननो हायाखैमोन। आगोलनि सरकारा मा खारनाव बिथांमोननो लेन्ड टाइटेल होआखै जों मिथिया, किन्तु जोंनि सरकारा बिथांमोना लेन्ड टाइटेल मोनै सान्थिपुरा जेरै लेन्ड टाइटेल मोनाखै बेफोरबायदि नागिरनानै जोङो फरेस्ट एरियानि मोनफ्रोमबो गामिखौ जायफ्रा एस पार दा 2006नि फरेस्ट डिलार एक्ट बेफोरबायदि हा मोननायनि मोन्थाय दंसै, जों गासिबनोबो हा मोननायनि होनायनि लेन्ड टाइटेल होनायनि हाबाफारिखौ जों जागायगासिनो दङ आरो बेखौ जोङो दिनै सान्थिपुराव मावजेनबाय। बाखि जोंहा खेबसेयैनो जमायै एबा जथायै जोंहा लेन्ड टाइटेल होनो थांगासिनो दंखायो जायफ्रा गोदानथार माने 2006नि फरेस्ट डिलार एक्टआव हाबनाय बायदि, किन्तु बेथ' बहुत पुरुना गामिमोन थालांनायखाय जों बेफोरबायदि थालांनाय माखासेखौ जोङो बासि दा होगासिनो दङ। सार बेनि अनगायैबो सिगांहाय बबाव होनाय जागोन? जोङो ओरैनो लेन्ड टाइटेल मोनै गोजाम गामिखौ बेखौनो दिनैनो फार्स्ट जागायदों, किन्तु जायफ्रा 2006नि एसे सिगांसो रायजो जानाय, जेरै जोङो दाखालि अदालगुरियावहाय धनस्रि डिभिजनावहाय जोङो 6टा गामि होखांबाय। चिराङाव जोङो बावैसोनो 35टा गामि होनो थांगासिनो दङ। चिराङावनो 35टा गामि बावैसोनो जों रेडि जाखाबाय। ओमफ्राय आरो मोनसे पार्टआ एसे लेट जानानै दङ, बेखौ होफानो मोनोब्ला जोंनियाव फ्राय माने 65टा गामि जों होनो हायो जागोन चिराङावनो। गतिके जों बेफोरबायदिखौ जों होलांगासिनो दङ, नाजागासिनो दंखासै। आरो बेनि अनगायैबो जोंहा माखासे हानि इसुफोर दङ, बे हानि इसुफोरखौ जोङो ससियेल कनसियासनेस लाबोनांगोन, एवारनेस लाबोनांगोन, जायनि गेजेरजों जोङो जोंनि मोन्थायफोरखौ मोननानैबो लानो रोङैखौ जोङो होनो थांगासिनो दङ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा। बेनि फैसाखौ जोंनो होनांगोन, ओमफ्राय नैबे प्रिन्टिंनो एसे जों चार्ज लायो, बेखौबो होनांगोन आरो।